हेलो गाइस गिबियाव नोंथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमहरनाय आरो जासिहरनाय थालायबाय। चेनेला सोरबाफोर गोदानबा प्लिज साबस्क्राइब खालामना गालांलायदो। ओमफ्राय नै बिथाङा मैगं हागासिनो आरोना बिगुरै जागोन दिनै जाहा माने इदिनो खारै संना जायोनो आरोना। बेलेग हादरावसो नुदोंमोन आरोना इदि बायदि बिगुरै लाबाय जानाय, ओमफ्राय दा जानो नागिरबाय जोंहानो। बिदि नङा लोगोफोर, अमानि थाखायसो रुनो नागिरदों आरोना। अमाया आंना मा होनो साननै सानथाम जालायलांबाय, बोथिनैल' होगासिनो आरो आङो एखे जेबो गैया, अफ्रिबो गैया माबो गैया। ओंखायनो थास'बो रुनो हायाखै आरोना। अखायानो हागासिनो मैयाबो दैबाना, नै दिनैबो आरो दैबानासो फैलायबाय आरो। ओमफ्राय नै बे थाइसेया एसे गिदिर, ओमफ्राय बै थाइनैया फिसा फिसा आरो। ओमफ्राय खारैजों संनाय नालाय इयो सेस मोनग्लिजोबखागोन, मिथिबाय? खारैजों संनाया मोनग्लिजोबनानै इसेल' जायो आरो, माइरं होगोन आरो आङो। ओमफ्राय दा हागासिनो, ओमफ्राय आंबो हादोंमोन, आखाइया आथा आथा जाजोबना दं। ओमफ्राय अखायानो गारनो रोंला माथो, मा जाबावनांगौ जाखो? लोगोफोर, बे बिथाङा माने मैगं खानो होनना थांदों आरोना। दिनै दैबाना जालायदोंमोन, ओमफ्राय रानबाय आरो फुंनिफ्रायनो जादों दै बानाया। ओमफ्राय आं दिनै फुङावनो भिडिअ सिडिअ जेबो लायाखै आरो माने। ओमफ्राय ओइ नै दा रानजोब्बाय दैया। बैफोरो माने गुफुर दैयानो गोजामोन आरो, दा लासै बोहैगासिनो आरो। नै बारा गैला। ओमफ्राय नै बिथाङा खिथा थांबाय, दाथाय आं देखायनि। नै बेफोरबो ओरै लोमलाजोबदोंमोन आरोना मैगङा, ओमफ्राय नै दा रानबाय, गैलानो आरो रानलांगासिनो, दा मोनालागै रानसै। नै बेरायनो फैदोंमोन दालाङाव, दै देरदों। नोंहा बिहामजो खारदों दालाय मा खिथु अरनांदों? लान्थाया इखिया दै देरनायनि गरम जाबोदों। बाय नायनो फैदों आरो आं दै देरनायखौ गामियावनो। बिसाना न'आ दै लोमजोबो सिलानिफ्राय। माबा न' सिङाव हाबनो एसेल' थायो बिसाना। ओइखियाबो उनखियाबो दं आरो, मोसागासिनो दं मालाय। सोर? नै फाग्लिया बिखिया माइ सौनो थांदों। दै देरना न'आव थानो हायैनि दालाङावसो थाफैबाय दं फुंनिफ्राय। जोंहा मा जादों, ओंखामखौनो मोनजायाखै दिनै दै देरना। ओरैबायदि मोजां, नै दैया देरबोदोंमोन, दैमाया बिराद गाज्रि फैखाथारदों आरो ओरैजाय हाजोनिफ्राय सिदा फैखाथारो। ओरैजाय सिदानो नै बागान आरोना, साहा बागान ओरैजाय फैयो। नै बे न' माखाया लोमजोबो, नैबे मोनसेयाबो लोमो न'आ, बे मोनसेयाबो लोमो। दाउब' बिरलांदों मालाय।